खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बीपीएफनि बिजाथि जगदीश सरकारनि हेंथायै आबसुआ केस होनो थामथिम। आसामाव फैफिननाय माइग्रेट लेबारफोरनो थाबैनो जब कार्ड मोनगोन बुंदों चन्दन ब्रह्म। आसामावबो कर'ना भाइरास रिसार्च लेब फसंगोन। काजिरङायाव साथाम गान्दा सिखारि हमदों। दानिया आबुं रादाब। मोदैबारि बियाबनि बीपीएफनि बिजाथि जगदीश सरकारनो 22 घन्टा सम थिनानै होदों आबसुआ। 22 घन्टानि गेजेराव फोरमान होनो हायाब्ला जगदीश सरकारनि हेंथायै आबसुआ मानहानि आरो ओनसोलाव दाङाबाजि खालामनो नाजानायनि केस होगोन। दिनै क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुंनानै आबसुनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारिया बुंदों, मख'नो गोनांदि बिटिसि ओनसोलाव गुबुन बर' नङै हारिनि फरायसाफोरखौबो एबसुआ जर जुलुम नारसिननानै बर' बिजों फरायहोदों होननानै बीपीएफनि दैदेनगिरि जगदीश सरकारा सनिबारखालि अजद होदोंमोन। दिनै बेनिनो गोख्रों फिननाय होदों आरो जगदीश सरकारा एबसु आरो बर' हारिखौ बदनाम खालामनो नाजादों होननानै कास्टम बसुमतारिया अजद होदों। बबेखानि बिटिसिआव 5 बोसोर एमसिएलए आरो इएम जानानै बर' बिजोंनि थाखाय जगदीश सरकारा जेबो खामानि मावाखै होननानैबो कास्टम बसुमतारिया दाबि दैखांदों। कर'ना भाइरासनि अलखद आरो लकडाउननि जुनै गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैफिननांनाय माइग्रेट वार्कारफोरनो रायजो सोरखारा जब कार्ड होगोन आरो बिसोरनो थाबैनो एमजिएनरेगानि सिङाव खामानि होगोन। सनिबारखालि बाक्सा जिल्लायाव दावबायहैनाय आसामनि टुरिज्म मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ जिल्ला बेंगिरि मावख'नि कनफारेन्स हलाव खुंनाय खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ बुंदों। माइग्रेट वार्कारफोरनो थाबैनो जब कार्ड राननायनि राहा लानो थाखायबो चन्दन ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों जिल्लानि गासैबो बिडिअ'फोरखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि सनिबारखालि बाक्सानि जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मानि बानजायनायाव मोनसे जथुमबो खुंनाय जायो। बे जथुमनि गेजेरजोंनो रायजो सोरखारजों बाक्सा जिल्लानि मिनिस्टार इनचार्ज थिसनजानाय मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि कर'ना भाइरासनि थासारि आरो मेडिकेलनि खाबुफोरनि खौरां लायो आरो नायबिजिरो। बेजों लोगोसेनो क्वारेन्टाइन सेन्टारफोराव मोजां खाबुफोर होनो थाखाय जिल्ला बेंगिरिखौ बिथोन होयो होननानै मिथिनो हादों। आसामावबो गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ नायबिजिरसंनो थाखाय स्पेशेल लेबरेटरि फसंनो रायजो सोरखारा लाहार फाहार खालामदों। कर'ना भाइरासखौ नायबिजिरसंनो थाखाय गुवाहाटीआव थाबैनो लेबरेटरि फसंनाय जागोन होननानै सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। सावस्रि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि बे गिख्रंथाव महामारि कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो थाखाय बेनि बागै आसामाबो मोजाङैनो नायबिजिरसंनांगोन। काजिरङा हायुङारि हाग्रामायाव दिनै साथाम गान्दा सिखारिफोरखौ हमनो हादों। काजिरङा हायुङारि पार्कआव गान्दा सिखार खालामनो खाबु लाखुमानायनि बागै स्रोत सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो कार्बि आंलं पुलिसआ अपारेसन खालामनानै साथाम गान्दा सिखारिफोरखौ दिनै हमनो हादों। हमजानाय गान्दा सिखारिफोरखौ टिट्ट' जंथां, मुमिन आरो निंमाइलुं होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि सिखारिफोरजों लोगोसे गंसे AK-81 राइफलखौबो बोखांनो हादों होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बावैसो सान सिगाङाव हाग्रा बिफानजों मोगा-मोगि गावलायनायाव गान्दा सिखारिफोरनि सासे सोद्रोमाया गावथारजादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।